नोंखौ जहान बाप्ताइजित होनो सोरबा होनबाय एलिया सोरबा होनबाय जार्माया सोरबा होनबाय नाबिफोरनि सासे नाथाय बेखौ नांजाया नोंसोर मा बुङो जिसुआ सोंदोंमोन बे सोंनायावहाय पेटरा मोनसे बिराद गिदिर बाथ्रा बुंदों नों गोथां इसोरनि बिसा हौवा आमेन हालेलुया आमेन जों आखाइ खबनि नों गोथां इसोरनि बिसा हौवा आं बेबादि नुदों जुदि बियो गोथां इसोरनि बिसा हौवा होननामोनब्ला अब्ला हयतो जिसुआ बुंनाय नङामोन आं खनसेखौ नुबोदों जेब्ला बिखौ गेनिसेनाव लिंहैदोंमोन ना सारदोंमोन हरसे मानि ना सारनानै मोनाखैमोन जिसुआबो थांदोंमोन आरो जेखौहाय एसे गोजानाव जावलांदो कमप्लेन होब्लाबो आपत्ति होब्लाबो मानियाखिसै नों नावखौ जावला आरो नोंनि आगदाजों सारदो आरो सारनोब्ला गोबां ना मोनबाय आरो जेब्ला बे नाखौ मोनदों अब्ला बे टाइमावबो पेटरा बुंदों ओ प्रभु नों आंनिफ्राय गोजान जा मानोना आं पापी आमेन हालेलुया आमेन हालेलुया आमेन हालेलुया आमेन ओ प्रभु नों आंनिफ्राय गोजान जा मानोना आं पापी नोंथाङा लुकास बा बालाबनि 8 सिरियाव नाय पेटरा बेबादि बुंदों बेनिखायनो आं नुनो मोनदों कनसेप्टआव बिनि फोथायनाया एब्राबमोन हिर' अफ द फेथ होनोब्ला पेटराव दंमोन फोथायनायाव बिरमोन बियो फोथायनायाव गोगोममोन बियो आरो बे अन्थाइ होनना बुङोब्ला आरोबाव जों नायबावनांगोन Genesis chapter 49:10 आव Shiloh होनना बुङो Shiloh means Hebrew रावाव अन्थाइ आरो बे अन्थाइआ सोर जों नायबोयोब्ला नुनो मोनो आरियावहाय सामुएलनि गांनैनि सामुएलनि 23 अध्यायनि 3 सिरियाव बुंदों जोंनि फोरबोआ अन्थाइ आइजाया 26:4 आव बुंदों जोंनि फोरबोआ अनजिमा गैयि अन्थाइ आरो 1 Corinthians chapter 10:4 आव बर' बि क्लियार नङा इंलिश आरो गुबुन भाषायाव क्लियार एसे सोरबा दङब्ला बिशप इन्टारनेट मा बर' नङा गुबुन बाइबेल इंलिश बा हिन्दी इंलिश 1 Corinthians chapter 10:4 गांसेनि करन्थियान 10:4 बे अन्थाइया ख्रिस्ट' होनना बुंदों आमेन खिन्थु बर'आव बे बेरखाङाखै ट्रान्सलेट खालामनायफ्रा बोरै गालांदों आंखौ मिथिले खिन्थु इंलिशाव हिन्दीयाव एसामिसावबो बुंजोबदों बे अन्थाइया ख्रिस्ट' 10:4 And all drank and same spiritual drink, for they drank of that spiritual rock that followed them, and that rock was Christ. Amen. That rock was Christ. जायफ्रा गोथां अन्थाइनिफ्राय दै लोंदोंमोन होनना बुंदों बै समायाव बे अन्थाइया ख्रिस्ट' बेनिखायनो बे जे ख्रिस्ट'नि सायाव जों दिनै माबादि फोथायदों जों फोथायनायखौ नायोब्ला नुनो मोनो पेटरनि फोथायनायखौ जों नुदों नों गोथां इसोरनि बिसा हौवा नों गोथां इसोरनि बिसा हौवा बिनि फोथायनाया हरदो नोंसोरलाय आंखौ सोर होननानै सानो अब्ला पेटरा बुंबाय नों गोथां इसोरनि बिसा हौवा अब्ला बुंबाय बे गोगोम अन्थाइयाव मिन्स बिनि फोथायनायाव आंनि गिर्जाखौ लुबाय
Amen. Hallelujah, amen. Hallelujah, amen. Ang barago po bunaya program hotel to ang etay man gikale. Sheesh. All of about 15-20 minutes 나자니. बेवहाय जों दा नुनो मोनदों फोथायनायावहाय गोग्गोम फोथायनायाव इसोर अर्थात गोथां इसोरनि बिसाहआ बहुद नुबोदों आं पेटरनि खुगानिफ्राय मा बाथ्रा ओंखारो जे बिखौहाय गोथां इसोरनि बिसाहआ नों इसोरनि बिसा अभिषिक्त बिसाहआबो नों पेटरा बुंदों नों इसोरनि अभिषिक्त बिसाहआ होननानै बुंदों नाथाय दिनै जों बे इसोरनि गोथां बिसाहआ जिसु ख्रीष्टखौ जों माबादि फोथायदों दिनै जोंनि फोथायनायखौ जों लाबोदिनि जाय फोथायनायजों बाइबेलाव बेबादि बुंदों जे अन्थाइया एरगारजादों बे अन्थाइया न'नि खनानि खुन्थिया जाबाय Amen. बे अन्थाइया सोर ख्रीष्ट जिसु ख्रीष्ट आरो बेजों दिनै बे जिसु ख्रीष्टनि सायाव फोथायनानै माबादियै दिनैहाय बेजों सुजाबजादों बे खर' इफिसियान 8:20-23 को फरायजायो मोनसे मावथि हरजायो माइक्र'फन 1:22 फरायनाय जेसेबां आरो बियो गासैखौबो बिनि आथिंफोरनि सिङाव दोनबाय आरो बियो बिखौ गासैनिबो सायाव खर' जानो थाखाय गिर्जानो होबाय गिर्जाया ख्रीष्टनि मोदोम जाया जेरावबो गासैयावबो जाफुंहोग्रा आमेन आमेन हालेलुया आमेन गिर्जानि खर'आ ख्रीष्ट आरो गिर्जाया मोदोम आमेन Hallelujah, amen. Say hallelujah, amen. Say hallelujah, amen. गिर्जानि खर'आ ख्रीष्ट आरो दिनै बे गोथां इसोरनि बिसाहआ जिसु ख्रीष्टखौ आंनि फोथायनाया माबादि फोथायदों जाय फोथायनायजों आङो बेजोंहाय दाफाजानो गाथि फाजानो दिनै आङो नांगौना नाङा गाथि फाजानो नांगौना नाङा बेनिखायनो जों एफिसियान चैप्टार 2:20निफ्राय 22 सिमाव जों नायनि बे नायनायनि सिगाङाव आं मोनसे बाथ्राखौ एग्जाम्पल लाबोनो हास्थायदों ट्रेनाव इन्जिन थायोना ट्रेना इन्जिन दंना गैया ट्रेना इन्जिन दंना गैया ना इन्जिन गैया माने ट्रेना खारो दाबाफोरा खारो नामा खारा आरो बे इन्जिनाव गोबां दाबाफोर सुजाबफाजायो आरो गैयाबाबो मोनसे माल गारियाव खेबसेखालि सानदों आं 33 दाबा बेखौ लानानै बे ट्रेना खारगासिनो दं आरो बे ट्रेनाव मा लाबोयो मा लाङो जास्ट आं बेखौ रुजुनो होननानै सानदों आरिया इन्जिना जिसु खर'आ जिसु होनबायब्ला जोंनि न'खरफ्रा दा दाबा जोंनि न'खरफ्रा दाबा नंगौना नङा दा जोंनि जयपुर बागमारायाव बे गिर्जायाव 80 फेमिलि दङ बे दाबाफोर बे दाबाया ख्रीष्टजों रुजुनानै बे गिर्जायाव एखे लिगाव फैयोब्ला आमेन बे न'निफ्राय इसोरा बे न'खरफोरनो बोर हरगोन बोर लानानै थांगोन वाव
जों दिनै नाय जों इफिसियान chapter 2 22खौ जों नायनि फरायनि खनानि खर' अन्थाइया ख्रिस्ट' जिसु गावनो बिनियाव न' मानिया जलायजानानै फोरबुनियाव गोथार खालामग्रा खुलुमग्रा न'नि थाखै देरलाङो बिनियाव नोंसोरबो जिउआव इसोरनि थाग्रा न'नि थाखै लुफाजायो आमेन हालेलुया आमेन जों दिनै नाय माब्ला आंखौहाय बे गिर्जायाव ख्रिस्ट'जों आंखौ लुफागोन जेब्ला आं बे गोथां इसोरनि फिसाखौहा होननानै आं फोथायगोन पेटर बादि फोथायगोन अब्ला आं आंनि न'खरखौ फोरबोजों आमेन बे न'खरखौ ख्रिस्ट'आ बोनानै लांसिगोन आमेन नाथाय दिनै बेबादि फोथायनानै जोंनि न'खरफ्रा बेयाव मण्डलीजों जेबो लोब्बा गैयाब्ला जोंनि न'खरनि बिसि फिसाखौ लाबोनो रोङाखैब्ला अब्ला मा अबस्था जागोन साननानै नाय बे न'आव मानो फैयो बे न'आव मानो फैयो फैनायनि उद्देश्यआलाय मा रन्जन फंबाय मा उद्देश्य बे न'खौ लुदों बिना उद्देश्यै बे न'खौ लुवाखै जेरै डेभिडना सानदोंमोन सलेमना लुखांबाय सलेमना बे न'खौ लुनायनि गाहाय जाहोनानो बेनो जे रायतफोरनि लागै मा बुंदों जों गांनैनि इतिहास 7नि आरो फरायब्ला आरो राजा बलियाव जों नायोब्ला नुनो मोनदों सलेमना बुंदों बे न'आव फैनानै जेब्ला नोंनियाव पापफोरखौ क्षमा बिफैगोन आफा नों क्षमा होदो जेब्ला नोंनियाव बेवहाय बोर बिफैयो अब्ला आफा नों बे न'निफ्राय बिसोरनो बोर होदो वाव सलेमना माबादि प्रार्थना खालामदोंमोन आमेन बिनि प्रार्थना खालामनायखौ जों नायनि आरो मोनसे बाथ्रा आं जे गिर्जायाव जोङो मानो दिनै संलग्न जानांगौ गिर्जाजों मानो सोमोन्दोजों थानांगौ घनिष्ठ सोमोन्दो जाय न'खरा घनिष्ठ सोमोन्दो गिर्जाजों गैया ख्रिस्ट'जों गैया that means बे न'खरा थालांसिगोन बे न'खरा थालांसिगोन जों गिर्जायाव मानो फैयो मानो फैयो 2020आव बिशप दिल्लीनि सासे रेभरेन्ड स्पीकार बिथाङा आंखौ थिग 11:35आव कल खालामदों जेरावबो ओंखारनो हायिखाय टेबोल बाहेराव लानानै गरमबोखाय आं बाइबेल फरायबाय थादों ख्रिं ख्रिं बेबाय नायबाय